मानोना गाबोन बिस्थिबार गाबोन मोनजालाया बिनिखायनो दिनैनो बेदर सिथारबाय बेखौनो खाजि एवलायदों नै ज' बैसागुनि जानो होननानै दा नै खाजि रानग्राया मोजांथारलै जा मोजां रानदों हनै मालाय सना बारी खनायाव मैगं खानाय गाबोन बयबो बिबारखाय मोनजालाया ओंखायनो दिनै जोङो जानाय जाबाय बोराय बुरि बिसि फिसाय फिसा फिसौ अमायाबो खुसि नङा मानै गिदिर बिस हाजारनि ओमफ्राय बयबो गोसो खुसियै जालायलायदो रंजालायदो मोसालायदो दिनै नांलाय खमलाय दाजासै आइफोर आफाफोर बिदा फंबाय बिब' बिनानावफोर मोजाङै जादो दिनैनो गाबोन सोर लोंनो गैयाला लोंनो गोसो गैया दालोंसै दिनैनो जाबाय राव उराखा ओमफ्राय उरबा जायोना बेगना उरबा जायोना